मन्दिर दङ ना मृत्युञ्जय मन्दिरा बेयावहाय थांगासिनो गोबाव समनिफ्रायनो आं बेयावहाय थांनो होननानै सानगासिनो दंमोन आरोना ओमफ्राय थांनो खाबु मोनाखैमोन फाइनालि दिनैहाय बे खाबुखौ मोनबाय आङो थ' दिनैहाय थांगासिनो आं बिराद हेपि बेखायनो सानबाय कि नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनो ओमफ्राय सोर नोंथांमोना बे शिब मन्दिरावहाय थांफेरखो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरनो दाबाव ओमफ्रायहाय आंथ' दिनैसो फार्स्ट टाइम ओमफ्रायहाय आरो उनावबो फैनो मोनगोनखौ आं आसा खालामबाय बाबा भलेनाथआनो लिंहराखैमोनदां बेखायनो फैनो मोनाखैमोन आरोना ओमफ्राय दायो नै जा अखा हागासिनो होमबाबाबो जों दायो थांगासिनो आरोना फैदो दङबा खाथियाव नै मोनफैबाय जा अखा हाखादों नायलाय ओमफ्राय दखाननि सासेखौ साथा लाबोनो होदो आरोना जा गोसोखौनो आराम मोनलायलायदों मोनफैनायखाय साथा मोनफैबाय र' बायनानै लानोसै बेयावहाय मा नांगौ जोंथ' मोनसेबो लाबोआखैनो ভৰি ধুব পাৰা আছে ইয়াতে ধুই কিনে আকৌ চেণ্ডেলে পিন্ধিম সেইকাৰণে তাতে ধুম नै बायना लाबाय जा मोजांखा नै जा बार बारखादो आयौ इसोरा एसे गोजौ जाबावनांगौमोन आं होमबासो मोजां ओमफ्राय नै बेयावहायसो होयो आरोना साखियाव नै मा जिनिस ओरैबायदि बार बारदोंमोन साखिखौनो जलायनो हायाखैमोन मिन्थिबायना नोंथांमोनाथ' दा गंबा साखिखौ स्रें स्रें जोंनाय जा मोजां नुदों भिडिअ'आवहाय खिन्थु बेखौ फोजोंनायाव जे आं बेसेबां खस्थ' खालामनांखो होमबाबो आं हार मानियाखै आरोना माने आधा घन्टासो जाखादों आं साखि जलायनायावनो ओरैबायदि बार अब्लाबो जोंबाय उनावहाय हाजार बारबाबो ओमफ्रायहाय नै नायदो नोंथांमोना ओरैबायदि सान्थि ओरैबायदि गोसोखौ मोजां मोनबाय बेयाव मोनफैनानै ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय जि मोजांखानो थाथ'दे नोंसोरखौबो लाबाय आं क'क्राझारनि ना फार्स्ट टाइम फैदों नालाय मिन्थिया माहा फुजा होयोथाय बे सिङाव होआ नामा इखो आदसा थांगासिनो दायो होनो थाखाय जा मोजां मोनबाय फैनानै अखा गाबाय जा स्रां जाबाय नै बेयावहाय फुजा होखांबाय जों सिङावहाय साखि होनो मोना दे जा मोजांखा ओमफ्राय बे नैबे दुमरुजों नैबे जिजों बैयाव खाहैनोसै आरो बिफाङावहाय खाहैनोसै जा मोजां मोनबाय गोसोखौ स्रां मोनलायलायबाय आरोना दायो नैबे इसोरनो खानानै होनोसै आरोना गोसोखौ स्रां मोनलायलायबाय ओरैबायदि समायना मृत्युञ्जय मन्दिरा नगावआवहाय जि मोजांखा जि मोजां मोनखाबाय नियाव नायलाय जा मोजांखा बेखौ बेयावहाय खानांगौ नालाय
खानोसै जा समायना खालै रोङाखैमोन बेखौ खानांगौ होननानै बिजोआ फोरोंबाय आरोना खानायानो साफा जाबनांगोन ना मानांगौ Om Namah Shivaya. Thangferbai. 저 우리는 합드. 우리는 합드 트. 응. 트 합드. 응. উই চিন্তা প্ৰসাদ লাবাই প্ৰসাদ ললো ধন্যবাদ আপোনাক এইটো কোন হয় মৃত্যুঞ্জয় মন্দিरखौ স্থাপन खालामग्रोनाया नैबेनो आरोना भृगुगिरि महाराज प्रसाद लाबाय नै जोङो फुजा होखांबाय जोब्बाय प्रसादबो लाबाय Ani favorite song dia.